4 deh ang sangan ayo akhir tinggi sini bau akhir tinggi sini magilin natin deh hah yan magilin natin bana haye geliba ya geliba oi tadang akhiau nanggun bu zer kondeng dah kali bon senai habani bon senai ni bisor zer bisor zerku kon nangu mana gथ'फोर बैयाव गेलेगासिनो दं ना बे गथ'फोर गेलेबाय थानायाव माने zer हाबनानै गिनांगौ ओंखायनो zerखौ खननांगौ ओंखायनो खनबाय आं दाख्लै एसे दं खनदोंमोन एसे आद्रा थादों बेनिफ्राय बे zerखौ खनोब्ला मोननै माबा जागोन लाब जागोन मोनसेया जाहैबाय साफा जागोन मोनसेया जाहैबाय गथ'फोर एक्सिडेन्ट जानायनिफ्राय बारग'गोन आरो बेनिफ्राय मोनसेया बन ओंखाम संनायाव बाहायफानो मोनगोन जेरै नैबे बेसेबां बन आरो बेनिफ्राय बैयाव दंबावो नै बिसोरो आंहा बन खननायखौसो खेबदों नोंसोरखौ खेबाखै नोंसोर गेलेनायखौ खेबाखै नोंसोर मोजां गेलेबानो खेबगोन मा गेलेनो नोंसोर दे होनलाय दे होन बडि खालामनाय र' आं बेखौ खनग्रोनो दे बेखौ खनफैयो होनबालाय खनबाय रोंबाय ना रोङाखै रोंदों नंखायना नंगौ दानो नङा खनफैबाव खनफै खन deh kondo kon enggak toh deh kon ya mari biji tilai siapa मा खालामनाय बियो बडि खालामनाय बडि ओमफ्राय बारनायालाय मारैमोनलाय औ ओमफ्राय जाम्प दे खाथियाव फै औ दे जाबाय औ दे औ ओमफ्राय गंदो गं मा आखाइखौ हायाव दांहर औ मोननैबो औ गसंदोलाय औ आखाइ गोजौ थिखां आरो दाना दांहरदोलाय हायाव दांहरदोलाय औ आरोबाव थिखांदोलाय सिखारदोलाय सिखार गसं औ सिंखौ फेदेबदोलाय ओरै देबहोलाय औ आरो गंदोलाय आरोबाव सिखारदोलाय औ आखाइ थिखां सिंखौ फेदेब उल्टा दे एसे फेदेब दे ओमफ्राय गंदोलाय दानिया बैसिम ससे खारनानै ओरै खारबोफिन दे लासै दे स्टार्ट बैसिम खारलां औ खारलां रिटार्न खारबो come on खारबोदो ओरैजाय खारबो on औ मेंबाय नामा बेसेबां मेंखो बुरजा मेंबाय एबार बडि जानायनि बडि बानायबावनोसै दे 4
दे आं सानगोन आयु आखाइ थोंसे नुबाव आखाइ थोंसे नङा दे आखाइ थोंनैजों दे दे 1 2 3 4 5 6 7 8 8 बारल' हायो नों